थारैनो बनसुखौ फरायसा फरायसुलि आरो बर' रायजो राजाया गनायनानै लायाखै नामा? बनसुखौ माखासे रायजो राजा बा फरायसाफोरानो सापर्ट खालामा। तो बेफोरबायदि आफादाव आंहा थायोब्ला आं फरायसाफोरनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा। बनसुखौ बर' रायजो राजाया मदद खालामा बे बाथ्राखौ बुंदों टंला फरायसालिमानि फरायसा आफादनि जिएस सोमखोर बर' बिथाङा। बनसुखौ माखासे रायजो राजा बा फरायसाफोरानो सापर्ट खालामा। टंला फरायसालिमानि जिएस सोमखोर बर'आ बनसुखौ दोनथ'नानै एबसुजों खौसे जानानै खामानि मावनो थांखि लाबाय। तो बेफोरबायदि आफादाव आंहा थायोब्ला आं फरायसाफोरनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा। टंला फरायसालिमानि जिएस सोमखोर बर'आ बनसुखौ मदद लानानै देरहासार जादोंमोनब्लाबो एबसुजों गोरोबनानै खामानि मावनो थांखि लाबाय। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय टंला फरायसालिमानि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा टंला फरायसालिमानि जौगानाय खामानि मावनायनि थांखि एबसुजों खौसे जानानै खामानि मावनो थांखि लानानै दिनै खौरांगिरिनि मेल खुंदों। मख'नो गोनांदि थांनाय 2023 आरो 2024 इं मायथाइनि थाखाय टंला फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थियाव बनसुनिफ्राय बिसायख'थि गेलेनानै गाहाय नेहाथारि मासियाव देरहासार जानो हानाय सोमखोर बर' बिथाङा टंला फरायसालिमानि फरायसा फरायसुलि बिथांमोननि खामानि मावनो थाखाय टंला फरायसालिमानि फरायसा आफादनि मावथि बिथांमोनजों खौसे जानानै खामानि मावनो थांखि लाबाय। आं टंला कलेजनि जिएस आरो नैबे बिथाङा जाबाय टंला कलेजनि लिटारेरि सेक्रेटारि गोमसार रामसियारि आरो बिथाङा जाबाय महेश्वर दैमारि टंला कलेजनि कालचारेल सेक्रेटारि। जिहेतु आङो थांनाय बारनि इलेक्सनाव आङो बनसुनिफ्राय देरहानानै फैदोंमोन। जिहेतु आं हारसिं बनसुनिफ्राय देरहादोंमोन आरो लोगोसे आंनि लोगोफोर 11 जना आबसुनिफ्राय देरहादोंमोन। तो जोंहा बेलेग बेलेग साइडनिफ्राय देरहानायनि जाहोनाव जों गोरोबलायनो हायाखैमोन। जिहेतु जों गोरोबलायनो हायैनि जाहोनाव जोंहा फरायसाफोरनि माखासे मावनो गोनां खामानि कलेजनि माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो गोरोबलायनि जाहोनाव मावनो हायाखै। मानो होनब्ला आङो हारसिं आरो लोगोसे आंनि लोगोफोरा जिहेतु इउनिट एबसुनिफ्राय देरहानाय बिथांमोना आंजों लोगोसे सापर्ट होफाया। तो जायनि जाहोनाव जोंहा बिसोरनिफ्रायबो माने लस जादों आरो आंनिफ्रायबो लस। जिहेतु जोङो गावस्रालायनायनि जाहोनाव जोङो स्टुडेन्टफोरनि खामानिखौ मावनो हायाखै। तो जों बेखौ साननानैनो दिनैनि तारिखाव जोङो गोरोबलायनानै जोङो कलेजनि माखासे जेंना जेंसिफोरखौ मावनो थाखाय आवगायबोदों। दिनैनि तारिखाव आङो बिथांमोनजों इउनिट एबसुजों गोरोबनानै बा आंनि लोगोफोर इउनिट एबसुनिफ्राय देरहानानै फैनाय माखासे सेक्रेटारिस बिथांमोनजों आङो गोरोबनानै कलेजनि जाखिनि मावनो गोनां खामानि फरायसाफोरनि जाखिनि जेंना जेंसि बेफोरखौ आं सुस्रांगोन होननानै दिनैनि तारिखाव आं बिथांमोनजों गोरोबबाय। बेखौनो आङो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायनो सानदों। बिथांमोननि साइडनिफ्रायथ' माखासे जेंना जेंसिया फैगोन। मानो होनब्ला एबसुआ बेलेग आफाद बा बनसुआ गोदानै दाजानाय आफाद। गतिके एबसुनि आइडिय'लजि आरो बनसुनि आइडिय'लजि गोरोबलाया। बिसोरनि साननाया दस्रा आरो एबसुनि साननाया दस्रा। बेवहायथ' आंनि फारसे गोबां जेंना जेंसिया फैगोन। थेवबो बिथांमोननि साइडनिफ्राय जेसेबांखिनि आंनि सायाव बा माबा मोनसे दाबि धमकि फैयोब्लाबो आं बे दाबि धमकिखौ नेवसिनानैब्लाबो आङो फरायसाफोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आवगायबोदों। अब्ला दिनै आं माखासे खामानिफोरखौ मावनो हानाय नङा। मानो होनब्ला बनसुखौ माखासे रायजो राजा बा फरायसाफोरानो सापर्ट खालामा। तो बेफोरबायदि आफादाव आंहा थायोब्ला आं फरायसाफोरनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा। तो बेखौ आं नोजोर बोनानै दिनै एबसुजों माखासे रायजो राजाफोर आरो माखासे फरायसाफोरानो एबसुखौ मोजां मोनो बा एबसुजों सापर्ट होयो। गतिके आं बेखौ नायनानै दिनै एबसुजों आं गोरोबनानै खामानि मावनो होननानै फिन ओंखारबोफिनबाय। बेवहाय जुदि आंहा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आं रायजो राजानिफ्राय निमाहा बियो बेखौनो।